Ulano fungkaham sini media rongno, particularly sini kau media rongno, sini ni joining pandawo, hai manjak haiman bagi, sini sini Agartala ja aguli hawa je tongnai, sini buma bodol rock, edisi amsoni butar rock, sini ojaga Hansani Marino Hamzagui Borok Buma Pal Kai Hailei Tini Bubagran or Hansa Ni Nahar Muno Hamzagui Borok Kabai Kugbai Borok Bubagrano Pan Manjuna Paike Agin Simino Borok Raja by Botongo Bubagran Bagis Hamun Kai Tongo Hypano Tini Nahi Salo Borok Median Busang Pais Hanamusumka je bubagra जों बोरै बुमा बदल रक जे आगुलि हाय तंफैनाय रक बुबाग्रानि बागै जों सामुं खायनाय जोंनि न खुगनि सामुं तंमारनो पयनो याकारे अब बुबाग्रानि थानसानि लामो कप्लाय खालायनायनि बागै सक्सेस खायनायनि बागै बरक तिनि फायलायजाक आबन बागैनो जों तिनि अरबंनो मेडिया बुसखाङो साख्लायना नि हनै जों तिनि आचुकजाक Tamun hunba borok agini simino joto samung betang tangthani kiba soba khaitini जों protest khaitini hang strike khaitini CAB CA a movement rogo khaitini ojinta palace ni rename bumung selaina purogo andolon mana khlai phaijak protest khlai phaijak oburi rogno obuma rogno tini tebo bobagrani o thanchani mariwo Buskango Pai, there was some Butang Tanga Bagi Borok Tini Samai Tanglai Palejak, Tini Ozagawo, Joton Bumus Hana, Tabo Belaka Kolokma, Tom Kai, Sinoro Tongo, 118 Gomara or a Pai or Tuno Unko Bumu Pajak, Zetabor Tini Samai Tanka, Bubagarani, Tansan Mario Borok, Samu Klaina Hane. Gavan Bagino, Zimborno Belake, Hambai Maro, Tamun Humba, Borok. Ni je naharmani je borong je musungmani जों जतन साइमानो बोरै बसनो जुदुनो राखांगा काय दफावो बरक सलाय तुबि मानो बरक चेंज खाय तुबि मानो मनागनो बरक पहर तुबि फाय मानो जों नुगुइ दङ जोंनि मणिपुर रग जोंनि ताय आलादा स्टेट नर्थ इस्ट रग बोरै रग बुसुक एक्टिभ रुल नावै बोरै रग बुसुक बसाङागो फाय बरक सक्सेस जों आबन बागैनो जों तिनि पुइतो खलायो जेसिनि बोरै रग जेसिनि बुमा रग जे बुबाग्रान थानचना नाहारि जे फाइने रग बर आगिन सिमिनो चबा खायजाक ताबुबो अबा हायकन बर तेबो करा खाय चबा खाय तेबो गावनि तिनि नुगजाक फाइमेन बिसिंतै तेबो बोरै ताय बुमा रग जे अर फाय मानजु फाय खबर न बर अ तिनि प्रेस कन्फरेन्स थ्रुतै बर करना पक्तों रहर बर सावो तेबो बुमा रग फाय दङ तमका तिनि जरा कमने बागै तिनी सके मालिया आबन बागिनो बरक तिनी जे और फाइ माजा फाके 118 जना बरक खाबा खुबाके सामु तांना हने गां ताबु कइनाय बन बिसिङो खरसानो किसा कक नारना बागै जे बुमा बदल जरा फायै तिब्रा मथा जइन खाइमानि बागै बरनो कइलाना हामबाय तामनि हिंगाकाय जों जतन साइमानो अतिब्रा मथावो जे बुसकांनि जे चबा जे चिने दिसं मारिवो बुरि रंनो गरम बिजाखा बुबाग्रा वान सुगुइनो बुरि रंनो बसों गरम रिविनो कैंडिडेट दिखा एकाकाय अबनि बागै सुदु आगुलि सिमिया कामियाम सेनि बुरि रगबो बिबन जागा आं थाङै नुखा बरब खातुंजाक एकाय ता कायसा ककु खातिनि जरो जइन खलाइफेने रंनो नुगुय आं ब्लाइखाना खातुं खाताम नेंकाय बरब जे ड्रेस कानि फैका अमा काचिना आइडेंटिटी एकाय तिब्रासारंनि आइडेंटिटी ताबुसो पर्यन्त जों सानानि थांगाकाय बोरिरंनो तै दंखौ अ चिनि जे ड्रेस अमन चिनि आइडेंटिटी हिनि जों सिनिजागो कानुआ चुमाबायनो जों सिनिजागो गाबुनि बागै जे ताबुंनि जे जों थांनानि जे थांजांनानि जे सबाबो अ बुमा संजारा नगो दंनाय बसाबुति पाइलेनि जराफानो बरक किसे सा समय बरक मथा खालायै दिनै चिनि बुबाग्रानो सुगानानि हिनै
ba subo buba gara bai bini logi tongna ni hini chobani logi ungna ni bagai borok je phaimani abon bagai paifle hambai mairo borongna hambai jotona Bunga mota. Bunga mota da. Puila no sini media tin borok tongni bagai belekena hambai tei phung kasang tongni bagai no angke ang tagoro phaiman je khane dada ronjit tei dada intoni no ba belekena hambai teman himale ang kini buri motha buma motha hne khaimani je maharaja je sin tipra sarong no oba haite sin borok no ko mane ukunani thumui nai je जों बुरि बेबरि कोन समय कानेक्शन करे माने जानजानि पारिवारिक समस्या नि बागै बतंगो बाबा साबतैनि जों जालनि जों कुथुंलाय तिनि जों और कुथुंलाय जे बेले केन खातुं जा माने परवर्ती समय सिनि या पिरि सेतानि बा जों बुमाराव अबा हायकेन जों कथावै थानसाखलायै जों जाते अबा हायकेन बुबाग्रानि बागै जों जत दिन सिनि लागमा तंसाक जों समायमा तांलायनाय कखै हायसि जों और जों बुबाग्रानो हामजा काहि फायमा सिनि बायया निनि बोखानो बन बुबाग्रानो नों पुरा खुलगै नों खिखलाय मारिनाय जे आनि बसकांनि याप्रिवो आं बुबाग्रानि बागै थैपान मानो थाङैपान मानो जों किन्तु बुबाग्रा बाय दंसिनाय ओंखाय अबनि बागैना आं अ मिडियानि थ्रु तेते केसा कखयनो मुसुंगो सिनि बुमा जाति बुरैरक कायसा संसार कायसा बुमा बिहि कोसा बाहानक ओंगैसे नुखुंनो सालगै दङै मानो ओंखाय अ समाजनो जों सिनि तिप्रा समाजनो जों गाहाम के सालक तलां मानानि बुरैनि थानि क्षमता दंना जत बुरैनि थानि नहनि आं वानसुगो अबनो तैना आं सिनि बुरैरकनो कयना मुसुंगो पारा तंना यंदि शहर तंना यंदि बुरैरक सचेतन गै गाहाम वानसुगै तेसा बसकांगो आगुबै सिनि दफानो बसकांगो मथाङै तलांनानि बागै आगुबै फाइदिने आं जत बुरैनो कयना मुसुं आसुंनानि আচ্ছা আজকে রাউন্ডের কোন পলিটিক্স লিডারক পায় কম দ্রংজা গতম কোন পলিটিক্স রক পায় ইহে আং কোন পলিটিক্স নং বেক্রং या माने नन बुमान बदल आनि बुमानि बदल आं तो तिनिस कताल बदल खावो हाइपना आं साइमिया जे आनि बदलनि बर रग आं हिनो कताल लोंना हनै दंगो किन्तु जों तिनि कताल बुमा बदल ने एक्चुअली एकदम प्योर जों कथारंगै तिनि बुमा बदल ने जोंनि शिवरात्रिनि दिन जों एकदम दिन गाहाम नायनो जों तिनि बुबाग्रानो जों जयन खालायफायो जों बुबाग्रानो हामजागमानि बागै तिनि शिव फाइकेनो गाहामखौ जों कथारंगै तिनि बुबाग्रा आयुनि दंगो जों फाइ तिनि मालायनि তিনি নন बुमा बदल तिनि पहिला जों बुमा बदल खामानि खामानि बदल जों तिनि आसाइमानि सालनै माखा कखे बुमा बदलनि आसुगना sini dia jongmano saklai dinani suba mabagi या साथि खाथि सिमाय जों आरो बुमा बदलङै हाइलेगातै सिनि लगी सिनि फेमिलि जतन तना बागै जों कक रिखा नंथानि दै खाबाय खुबाय जों महाराजनो हामजागो दै जों बिनि वान सुकमाना हामजागैनो जों सामुनो तांना नै खाबाय खुबाय समाय दाङै जों फाइलाय जा गर ताबु एरपरे जों अर जे तंनाय र जतन जाजानि पारा बा जाजानि नगद थाङै जाजानि जायति गोस्थिन थाङै जों सावै जों कोना बागै रेडि हामबाय